enggak bener cinta bagi nak enggak manis tapi yang sedang kok अरे र'ल' गथ' बहा थांनो नागिरदों नोंलाय न'आव थांनो नागिरदोंसोना सोरखौ लोगो हमनांगौ दंमोन नोंलाय सोरथो ओमफ्राय नाय गथ' जानला मानला सिङाव थांनायनि पारमिसन गैया बेवहाय मिन्थिबाय दे थां न'आव थांफिनदो थां नै माथो सान बाबासोलाय अ सरि सान बाबा बे गोदानसोथ' बेखायनो मिन्थिया खोमा मा जुरि मेमनि फिसालासो दा बिलाय आया सरि सान बाबा दे आंजों गोरोन्थि जाबाय आयौ मैया थांनो गोनांमोन आंहा गैया मा होनबावनो आरो साला बै सासे दुस्त गथ'नि थाखायनो बेफोरबायदि जाबायना आङो आरो बिनि सायाव गुगोल मेपआबो खामानि होबावाखैसो नोंखौ गथ' मोनफिननायमोनबा बाथोन बिदि देग्लिजोबगौमोन आङो नाथाय दाथ' माथो उफाय आरो आंहासो थाबावनांलायबायना सानसे अबसे जायगाफोराबो बांद्राय गाज्रि नङा माथो बेरायनोबो मोजां दे आरो नाथायबा आंहासो सारामिरिखौ नुयिया मा गोबाव जाबाय साना थांगासिनो दे आङो आंनि सोरां सनायाबो आंजों दायो थाफानायमोनबा मोजां जागौमोन दे आरो बेखायनो लिंखाबाय गैया फैया आबौआबो फैथ'खायाखैना दा दसे थानानैसो थांगोन आङो सान बाबा दे फैद' मेंग' हादोंमोन आं जानोबा दा दसे थानानै जागोन आङो दोनथ' ओमफ्राय जुरि मेदामनो खिन्थाबोदों नोङो आंनो खिन्थाहराखैमोन आं ओरैनोसो फैदों ओहो दे होमबा बाबा आं दा खिन्थाहरनोसै दे आबौआबो लांफैसिगोन दे आंखौ आइया बुंदोंमोन ना होमबा नों टिउसनावसो फैदोंमोन ना दे सान बाबा दा आं मेंग'खौ हाना दोनखाबाय जादोल' आरो माबाफोर नांगौबा बुंबानो जाबाय उत्तरी बेथ' बै गाज्रि आन्टियासोमोन ना बेवहायलाय बोरै फैनायसो बेलाय थांफिनसै र' आङो आइया बेथ' बै गथ'आनो नङा होनबा मैया लोगो मोननाया आंखौ फुरा रायखागोन दे बियो थांसै दे आङो नंखाथारगौ दे बियो ओइ गथ' लिंहरमारबायसो आरो आइया माथो थाद'बावा खोनासंबावा बेलाय ओइ गथ' थाद'गोना थाथ'आ नोङो र' खोनानानैबो खोनायै बायदि जाफ्लादोंना थाद'बावाना नोङो र' थाया माथो आङो बोरै थाद'आ र' नायनि नोंखौ बेरे मोखांखौ नायनो आं नोंनिखौ बहा खारदोंमोन नोंलाय फैमारबायसो आरो साला आंखौ मैया थगायनानै बहा खारदों नोंलाय गथ'आ नों आंखौ बुंदों नङाथ' नोंखौ बुङाखै आङो आंलाय बै गुबुन सोरखौबासो बुंदों ओइ मा सानामोन नों गथ'आ हा आंखौ थगायना ओरैनो गगोन नोङो ओमफ्राय नों सोरमोनबा आन्टि आंथ' सिनायासैना नोंखौ हा नों आंखौ सिनायासै ओमफ्राय नों गोदान नामा आन्टि आंथ' नोंखौ नुफेराखैमोन ओइ गथ' मोनसेथ' दाय मावबाय आरो बिनि सायाव नों आंखौ सिनायासो जाबावदों बेबा आंखौ सिनायासोलायगौ नामा नोङो सिनायखौ सिनाया होनाबा माथो बुंगोन देनाय बे मैया नोंनि साइकेलजों सौदावनाया सोरथो हा मैयासो लोगो मोननानै दानो बावबाय हा आं सिनायालै नोंखौ आंहा थांसै न'आव मा आरो जोङो
थांबाय हा नोंखौथ' थांहोथारा आं र' ओरैनो मोना माथो नों आंखौ आरो नों एफा उन्दै गथ'खौनो एसेबाय थाबाय आं नोंखौ सिनाया होनखाबायना ओरै सिनायाबालाय हा नों सिनाया होनबानो जागोन नामा मासे सैतान दिमागनि गथ' नोंलाय हा खम जाफ्लानो गोरों नङा होनबा नोङो हा आंबो बुजिबाय दे नोंखौ नों आंखौ लांनो चान्स लागासिनो दा साखनद्रि जेखियानो बुङा मानो दिनैथ' नोंखौ नागारथारखाया आंखौ नों मैया जिबायदि खालामबाय हा जिबायदि हाब्रु हाला बहा बहा नों थिनहरदों आंखौ मैया आं नङामोन खोमा दे गुबुनसोमोनदां मा आंनि मेगना सिनाया जाहैबाय हा आं नङामोन दे आन्टि आंहा मैया आइजोंसो न'आवनो दंगासिनोमोन आच्छा एबारथ' आं बुंला र' नोंखौ मा खालामनो नोंखौथ' आंखौ बुनो नाङा दे जानला मोनलानो आरो बुबालाय मा खालामनोलाय हा बुंखादोंमोन ना आङो आंखौ जानला मोनला आखाइ दिखिनाङा होननानै इयो मासे बोलो गोरा नोंलाय गथ'आ हा दानिफ्रायनो जानला मोनला मोजां मोना आङो नोंखौ गिदिरबाबो मिन्थिनाय नङा आङो आच्छा होमबा मानो दुस्थ' खालामनो होया मोजां मोननाय जायगा आन्टि बांद्राय रागा जोंनाया मोजां नङाना आन्टि आच्छा नोंना नोंनाया फोरोंमाराखै ने माबायदि रायलायनांगौ गिदिर मानसिफोरजों हा आरोथ' नोंबो मिन्थिया खोमा ना उन्दैफोरजों माबायदि रायलायो आं ना नोंजों रायलायबाय थानो सोलाबला नोंखौथ' दिनै सौख्लाजोबगोन आं दे होमबालाय है बहा थांखो बेलाय आगै उनथिंजाय नाहरना आन्टि हा दे होमबा नोंखौ नोंसो बिदि आंनि मोजां मोना नोङो दे जानला मोनलाखौ मोजां मोना दे आङो आच्छा मा धरननि गथ'लै बेलाय बे गथ' सासेनि थाखाय मा खस्थ' मोनदों आं मैया हा आरो दिनैहायबो माथो जेनथारलाय गथ' इंगिनिनियानोसै आंखौ गथ' होननानै खम साननाङा दे नङाबा आंबो रागा जोंनो हायो बाब्बाब्बा गथ'थारानो बुलानबो थांबावोसै आंजों हा सम सम आंनि फिसाया गावनि बिफाखौ साननो देनाय नाथाय आं मा होनना खिन्थानो हाबा मा होनना खिन्थागोन आं नोंनो नोंनि बिफाया हिन्जाव गथाय लाबाय होननानै नाङा मानो खिन्थानो आंलाय आंनि गथ'आ मा सानगोन बिदिबा बिनिख्रुइथ' साबसिन मोनथियैयानो आरो नों मा सानदों सोरां जेब्लाना आंनि गथ'आ मोनथिगोन बेसे दुखु मोनगोन मोनथिगौना नोङो मानसिफोरजों बुंजायोब्ला बिना बिफाया हिन्जाव गथाय लानाय होनोबा माबायदि मोनगोन आंनि गथ'नि गोसोआव नांगौबा ओरैनो रागा जोंना थाथों बियो नांगौबा आंखौ रागा जोंथों अब्लाबो आं खिन्थाया नङाबालाय सोरथो लुबैगौमोन सोरां गावनि गथ'आ गावनि बिफानिफ्राय गोजान थाथों होननानै नोंनि बेबायदि आखलनि थाखायसो दिनै नोंनिफ्राय गोजानाव फैनांगौ जादों आङो आरो थांफिननोबो साना आं नोंनि सेराव आं मिथिगौ देनायाबा नों नोंनि बिफाखौ नायनो लुगैयो होननानै नाथाय मा होनना बुंनो आङो मा होनना खिन्थानो आङाबा नोंनो माबोरै बुंनो बे नोमफा मावजि बुन्दानि आखलखौ माबोरै खिन्थानो आं नोंनो आरो नोंनि खाथियाव थांबालाय नों मा गोजोन होनो हागोन आंनि फिसाखौ दुखुल'सो होगोन नोङो दुखुल'सो होगोन आरो माया थासान्दियावथ' आंनि गथ'आ नोंजों माब्लाबाबो खुसि थानो हाया 100% मिन्थिखायो दे आङो आंनि रागाया जोबनानै थाङाखै सोरां नोंनि सायाव आंनि रागाया माब्लाबाबो जोबनायबो नङा नों जेबायदि खस्थ' होबायना सोरां आंनि गोसोनि जोंनाय अरा दासिमबो गोमोराखै दाबोथ' मायाजोंनो खुसि खुसि दं नङा होमबा नोङो मिथिगौ दे आं सोरां मा जाखो रानि मा जानो आरो हौवा सासेखौ गोसोखांनानै बिराद रागा जोंनो ओंखारदों आङो फिसाया बेफोरबायदि आखल दिन्थिबालाय सोरथो रागा जोङा जानो
अब्लाबो जोंहा राजा फिसानि थाखाय एसे सानब्ला मोजांमोन नामा रानि? साननायाथ' सानजागौमोन दिनै मादै, जुदि बियो गावनि हिन्जाव गदायखौ गारोमोनब्ला। नाथाय आंनि खोनानायाव दासिमबो बियो बेजों दंथ'। गोजान जायाखैना? औथ' आरोहाय, हामानोथ' बेजोंलाय थाथाबबाय थाखोसै बिलाय। दुनियानि सबसे ओरैबायदि हौवाखौसो मोनदोंना आङो, मिन्थिबायना मादै? हे साला, बिनिख्रुइथ' साबसिन रावजोंबो हाबा जायैयानो मोजांमोन आङो मादै। नाथाय मा खालामनो, जाय जारसि खाफाल नङा होनबा? हे नाथाय दाबो जेबो दुखु जाया आङो, बेफोरबायदि दुखु जाबाय थानानै लाब गैया। नाथाय जोंहा आबौ फिसायाथ' सोङोना गावनि बिफाखौ नायनो लुगैदों होननानै। सोंथोंसै मादै, माथो खालामनो, बेबायदि बिफानि महरखौ दिन्थिनोबो साना आङो। बिनि थाखायनो जेबायदि दुखु मोनदों आङो मोनसे समाव, आंनि गथ'खौ आरो बेबायदि दुखुआव नारसोबनो साना आङो। नंगौबोथ'हाय, गोरलै गोसो एसे एसेयावनो दुखु मोनो, एसे एसेयावनो गोसोआव नाङोबो। आंथ' नायनाय, गावनि बिफाखौनो सोरां होननानैसो बुङो जोंहा आबौआ। आरोथ' बिदि होननानै मिन्थिबावबाथ' हे सोर मादै जाबावगोन आरो। बेफोरबायदि होनना मिन्थियोबाथ' गावनि बिफानि महरखौनो सोर नायनो गोसो जानो। थाथों आंनि फिसाया बिफा गैयाबाबो, आंनो नायखागोन, बिमा बिफा सानैनिबो अननायखौ होगोन आं बेनो। बेयावनो दसे जिरायथ'नोसै आङो। गुजुनायाबो जाथारला माथो। माथो खालामनो फिसौ, उफाय गैया। दंनायाथ' दङ बाबु, नाथाय मा खालामनो, जोंफोराथ' आरो उफाय गैयाना बेफोरबायदि माबा मोनसे खालामना जायाबा। लोमजानायाथ' बिदिनोसै आबौ, एसे एसे बेमारलै, दाथ' आरो बोराय बैसोना। हाबाब आबौ, नों नारनो हानाय नङाथ' बेखौ। नाङा दे आबौ, आरो बहा थांनो नागिरदों नोङो? दे आबौ दे, मोजां फराय दे, मोजां फराय। हाब बाबु सना, मा बेफोरो? नाङा फिसौ, बेफोरखौलाय मानो, नोंनो सहरदोंना आइया, नोंनो जादे आबौ दे। हाबाब, आंनि असे फिसायानो आंनो मुलि बायनो सोलाबा, नाथाय बे उन्दै गथ'आ आंखौ एसेबां अनदों। आं मा रावजों साबायखर बुंबावनो फिसौ नोंखौ? दे जागोन बाबु। हाबाब, जानायखौबा हले बैसाबाबो गारनायाव गैयाहाय आङो। गोथावथारथ'हाय। नै जेलि आइ, हा जाफैद', जागोन ना जाया फालाय? नै माथो हारसिंनो होख्लायबोबाय नोङो आयै? औहाय, आइ नै जाहोदो दे।
ถอนหลักแค่ด่ะไปเริ่มบางภาษาในนิสัยดูถอดทัวร์ใหญ่ถ้ามาก็ถือนางใหญ่จำดีเลยเจ้าไปดูขั้นนี้คือหลับบ้านหนึ่งเนอะถ้าพี่หนุ่มโบหลับไว้ถักรับผ้าที่หาเทมเทนหลับไปเถอะนะเด็กบีน่าคือเท่าสักไข่ไปทัวร์ใหญ่ข้าหนุ่มรับมาเถอะเบลาสิสมบัติให้คอมาจังใจหนุ่มอ้ำบ่าไอเดียวสิเลยนะนิชใหญ่พี่นึกเถอะJangan awalnya di mapsa babe, gejan ini tanda mazang mana hai nyai. Mani tuh gejan neno ayai. Ha, jini jeng nembuah gaya babe, sen kuti bisi on hari nongan ba. Ayai, bikin tuh jengnya bisa kebuhar betai ya buah, gaul lo sepi ya. Amca ayai, tuh hai abuah pun untuk men, jeng azab siarai le nemen ne. Ayo, abuk siarai le nemen. Ang abe nih, hati saya tanggibai. 신타등만 항어 음주다이 폰업 신지는 아자 버티오 신어서 탕카등 날라이 디딘 발레 아이 다이 호튼세 프라레원 참 쇼전 네 아이 안토마 산등 이바로 자이키가 프리나 프리야 장 앞설고 깁시바블 아부튼 하이 나이는 루기등 항어 항버지 나이는 루기야 이라잡사코 아부아서 프리는 나기라 남차이 나토아라 아부 소니 아부들구 라이베시 하킵스스 피바 함구문 라예 러 랭호든 항어 비크 जोंनि फेले हाबिसिथ' गोजान थाबाय थानो बिदिलाय दे दायो बुंहरनाय ने आयै मानि गोनदां आब'आ जोंहाथ' नै गायनाय फुनाय बोथोराबो फैलायबाय दाथ' आरो माइबो गायनांसिगोन न' आयै आइ र' लोगोफोर भिडिअ जोबनायनि सिगां माने मोनसे खोथा फोरमायना होनि दिनैहाय जोंनि बे फाग्लि गोसो एपिसडआ 1 year कमप्लिट जाबाय लोगोफोर दे होमबालाय नि खनसे बयबो बुंदिनि फाग्लि गोसोनि जय जोंनि फाग्लि गोसोआ 1 year कमप्लिट जानायनि जय जोंनि नायगिरि सनामोन जोंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो थेंक इउ सो माच जोंनि फाग्लि गोसो एपिसडखौ जि नोंथांमोना एसेबां मानि अननाय होबोदों अनसायबोदों आरो दिनैसिमहालागै अननाय होगासिनो आंथ' जोबोद खुसि लोगोफोर नोंथांमोनाबो जोंखौ गोबां सापर्ट होबाय अननाय होबाय आरो गोबां थुलुंगा मोननानै जोंबो लाबोबाय थानो गोसो जायो आरो लाबोबाय थागासिनोआनो गोसोआथ' माने दिनै बिराद मोजां नांदों आरोना औथ' सोरां आंबो गोसोआ बिराद मोजां नांदों